दिल्ली चलो, दिल्ली चलो, दिल्ली चलो, दिल्ली चलो। मदुरै मोर्चा में दिल्ली चलो। दिल्ली चलो, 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 दिल्ली चलो। गिबियावनो खुलुमबाय सायखं ब्लग इउटुब चेनेलाव सार मेडाम साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय। दिनै आङो दंफैयो ढेकियाजुलि टाउन। बेवहाय माने मोनसे रेलि जागासिनो दङ। बे रेलियानो जाहैबाय दिल्ली चलो। ओमफ्राय माने जोंहाथ' 15 आरो 16 नभेम्बर बड'लेण्ड महा उत्सब खुंफुंनो थांगासिनो दं। 15 आरो 16 नभेम्बर बड'लेण्ड महा उत्सब खुंफुंनो थांगासिनो दङ दिल्लीयावहाय, दिल्ली चलो। ओमफ्राय दा माने बरायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानि। मोजां मोनोब्ला ज' नायलांबानो जाबाय। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय दे। दिल्ली चलो, दिल्ली चलो। दिल्ली चलो, दिल्ली चलो। मदुरै मोर्चा में दिल्ली चलो। Welcome, welcome, Modi ji, welcome. Delhi चलो। Welcome, welcome, Modi ji, welcome, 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 Amit Shah ji, welcome, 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 Himanta Biswa Sarma ji, welcome. Himanta Biswa Sarma, long live! Himanta Biswa Sarma, welcome! Biswa Sarma, welcome. थ' लोगोफोर, नोंथांमोन दायो ढेकियाजुलि मेन रड मोनबाय हा। मेन रडजों थांगासिनो दं। दायो सार्केल अफिससिम थांगोन। ओमफ्राय माने रिलियाथ' दिल्ली चलो। ओमफ्राय माने मदिजि welcome, Amit Shah welcome, Himanta Biswa Sarma sir welcome. दायो माने थांगासिनो दङ जोङो, सार्केल अफिससिम थांगोन। बारा गोलाव नङा रिलिया। दायो माने नोंथांमोना आंनि उनाव नायनो हागोन। नैयो दायो रिलिखौ जारि खालामगासिनो दं, नायनो हागोन नोंथांमोना। सोर सोर माने नैबे गोदान दिल्लीयावहाय माने बे बड'लेण्ड महा उत्सबावहाय बाहागो लाहैगोन, नोंथांमोना कमेन्ट खालामदो। सोर सोर बाहागो लाहैगोन दा नैबे जानो गोनां 15 आरो 16 नभेम्बर निउ दिल्ली, गोदान दिल्लीयावहाय बड'लेण्ड महा उत्सब, बेवहाय माने नोंथांमोना सोर सोर थांगोन कमेन्ट खालामदो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेजों लोगोसे जोंहा बिएसएस बड' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद आरो बेजों लोगोसे जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोनजों खुंफुंजानो थांगासिनो दङ बे बड'लेण्ड महा उत्सबा। थ' नोंथांमोना आरो जाय बिथांमोना दिल्लीनि खाथि खालायाव थानाय बर' सुबुं नोंथांमोन, 15 आरो 16 नभेम्बराव नोंथांमोनाबो फैनानै बाहागो लाफैदो। बोडोलैंड की माटी में बसता है भगवान। बॉर्डर महोत्सव में welcome, Modi ji, welcome. Bodoland की हर सांस है सजीव चित्रकारी। ये बोडोलैंड की सुंदरता अद्भुत और अनमोल। हरियाली के हर छोर पर बिखरी है प्रकृति का बोल। वन्य जीवों का संगम और नदी की ये रवानी। इस धरती के हर कण में बसी है प्रेम कहानी। संस्कृति की गहराई है इस माटी का गर्व। दिल्ली चलो, दिल्ली चलो। दिल्ली चलो, दिल्ली चलो। दिल्ली चलो, दिल्ली चलो। बोडो हारिणी जय, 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 बोडो ABSU, long live! ABSU, long live! BSS, long live! BSS, long live! बर' हारिमु आफाद, long live! बर' हारिमु आफाद, long live! Thank you. दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबसिगोन। बारा गोलाव खालामलिया, समाबो मोनाबोबाय। बेनिफ्राय आंनि चेनेलनिफ्राय मोनसे खावलायनाय दै नोंथांमोन, जाय बिथांमोना दिल्लीयाव दायो दङ बर'फोर, आरो बेजों लोगोसे दिल्लीनि खाथि खालायाव दङ बर'फोर, आरो बेजों लोगोसे बेंगलर, केरेला, चेन्नाइ, तामिलनाडुआव थानाय बर'फोर, नोंथांमोनाबो हायोब्ला नैबे दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महा उत्सबाव बाहागो लाफैदो आरो जोंनि हारिनि खौसेथिखौ देखायफैदो। 15 आरो 16 नभेम्बर नोंथांमोनाबो माने जेरैखि जाया खस्थ' खालामनानैब्लाबो नोंथांमोनाबो फैनानै नैबे दिल्लीयाव जानो गोनां बे बड'लेण्ड महोत्सबाव बाहागो लाफैदो। जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन जा गुबुन हारि जायगायाव दङ दायो, सोरबा कर्नाटक, बेंगलर, मुम्बाइ बेफोराव थानायफ्रा नोंथांमोना जुदि हायोब्ला बाहागो लाफैदो। साफ्रोमबो जोंनि बर'नि खौसेथिखौ देखायफैदो। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेनोसै। गोजोन्थों, जय बर' हारिनि।